हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बनाय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदानै नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। मानोना आङो बे चेनेलाव जेब्लायबो गोदान गोदान जब नटिफिकेशन भिडिअ आपल'ड खालामबाय थायो आरो हाजारसेमानि नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा WhatsApp ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन स्वच्छ भारत मिशन रिक्रुटमेन्ट 2020 होननानै बुंदों जे बेवहाय डिस्ट्रिक्ट लेभेल फाइनान्शियेल मेनेजमेन्ट स्पेशलिस्टनि थाखाय बेवहाय माखासे माने भेकेन्सि ओंखारनानै दङ आरो बेवहाय जोङो मोननो हागोन जे 25,000 सिम जोङो पार मान्थ जोङो मोननो हागोन आरो क्वालिफिकेसना नांगोन बेवहाय M.Com। स' बिदिब्ला जोङो भिडिअनि सिङाव गासैबो बाथ्राखौ डिटेल्सै जोङो सावरायलांनि नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन बेवहाय बेसेबां पस्ट मा बबे जायगायाव गासैबो डिटेल्स बाथ्राखौ जोङो भिडिअनि सिङाव नायलांनि बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। स' बेवहाय नोंथांमोना नायनानै नुनो मोनबाय जे स्वच्छ भारत मिशन आसाम रिक्रुटमेन्ट 21 पस्ट दङ बेवहाय गासै 21 पस्टनि थाखाय बेवहाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारनानै दङ आरो जोङो बेखौ मिन्थिनो मोनखाबाय अलरेडि नायनानै डिस्ट्रिक्ट लेभेल फाइनान्शियेल मेनेजमेन्ट स्पेशलिस्ट होननानै बुंदों आरो एलिजिबिलिटिया जाहैबाय जे बे जबखौ एप्लाइ खालामनो हानायनि जे एलिजिबिलिटि दोननाय जादों बे जाबाय फुल टाइम M.Com खालामनाय जागोन जे फाइनान्स एबा एकाउन्टेन्टआव जाय बिथांमोना मेजर लानानै जे फुल टाइम M.Com खालामदों बिथांमोनानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे थानांगोन 50% मार्क्स अब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे थाबावनांगोन नम्बर 2 आव जों नुनो मोनदों जे बेवहाय MS अफिसनि गियान थानांगोन आरो टेलि ERP 9.0 नि जे एकदमबारे गियाना थाथारनांगोन होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों आरो लोगोसे बेवहाय बिदों जे बेवहाय बेबायदिनो एक्सपिरियेन्स थायोब्ला आरोबाव साबसिन होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों आरो बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे बैसो सिमा लाखिनाय जादों बेनो जाहैबाय जे 33 बोसोरसिम जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों जे बेवहाय 33 बोसोर बैसोनि सुबुङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बेनिख्रुइ बांसिन बैसोनि सुबुङा बेखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। एजखौ नायोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनदों जे बे जबखौ एप्लाइ खालामनो हानायनि जे एज सिमा बैसोनि सिमा जोङो बेखौ बेवहाय नुनो मोनदों जे 33 बोसोर बैसोनि सुबुङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नाथायब्ला हले 33 बोसोर बैसोनि बांसिन सुबुङा बेखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। दानिया सेलारि लोगोफोर सेलारिखौ जों नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय जे 25,000 सिम जोङो बेवहाय सेलारि मोननो हागोन आरो लोगोसे बेयाव मोननो हागोन जोङो बेयाव बेबायदिनो गुबुन रोखोमनि कमिउनिकेसन चार्ज मोननो हागोन पार मान्थ 1,000 जा जोङो बेखौ ओभारअल लायोब्ला जोङो बेवहाय 26,000 होननानै बुंनो हायो आरो बेबायदिनो गुबुन बेवहाय एडमिजिबल माखासे जोङो चार्जफोर मोननो हानायनि बाथ्राखौ जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। दानिया जब लकेसना बबेयाव जागोन नोंथांमोना बे समाव आंजों लोगोसे नायफानानै लानो हागोन बाक्सा बरपेटा बिश्वनाथ बङाइगाव सराइदेउ चिरां दरं धेमाजि धुबुरी डिब्रुगड़ माजुलि तिनिसुकिया गवालपारा मरिगाव हजाय क'क्राझार नलबारि शिबसागर सनितपुर साउथालमारा आरो अदालगुरियाव जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। दानि सेलेक्शन प्रसेसा माबोरै जागोन होननानै बुङोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनदों जे सेलेक्शन प्रसेसा बेवहाय ओरैबायदि जागोन जे भाइभा बस जागोन होननानै बुंदों जे बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफैब्ला नुनो मोनगोन कैंडिडेट विल बी शर्टलिस्टेड अन द बेसिस अफ देयर एकाडेमिक क्रेडेंशियल होननानै बुंदों जे जोंनि एकाडेमिक पारफरमेन्सनि माखासे मार्कखौ लानानै बेवहाय सेलेक्शन खालामनाय जागोन होननानै बुंदों आरो लोगोसे थागोन बेवहाय भाइभा बसनि खोथाखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों आरो लोगोसे बेबायदिनो जोंनि गासैबो रिलेभेन्स डकुमेन्ट्सफोरखौ जेब्ला बियो अब्ला जोङो बेवहाय दिहुननानै दिन्थिनो हानाय जानांगोन होननानै जोङो बेयाव मोनथिनो मोननाय जादों। हाउ टु एप्लाइ दानिया जोङो माखौ माबोरै एप्लाइ खालामगोन बेखौ एप्लाइ खालामनायनि जे राहायानो जाबाय जे जोङो बेवहाय नुनो मोनदों सासे एप्लिकेन्टआ बेवहाय नैबे एड्रेसाव जोङो मा खालामनांगोन जे थांनानै जोङो मा खालामनांगोन बे गोजा खालिजों लिरनाय बे एड्रेसाव थांनानै जोङो थुनानै बेखौ एप्लाइ खालामनांगोन जोङो बेबादि नुनो मोननाय जादों। स' लोगोफोर बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे लास्ट डेट बेनो जाहैबाय जे 28 आगस्ट 2020 सिम जोङो नुनो मोननाय जादों। स' जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोना गावनि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो नाथाय एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना डिटेल्सै गासैबो बाथ्राखौ बांसिनै मोनथिबावनो थाखाय डिसक्रिप्शन बक्सआव अफिशियेल नटिफिकेशन दं नोंथांमोना बे अफिशियेल नटिफिकेशनखौ डाउनलड खालामनानै फराय आरो बेनि उनावसो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हायो।
अफिशियेल नटिफिकेशन डिसक्रिप्शन बक्सआव होनाय दङ नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै फरायदो आरो नोंथांमोना गावनि गोरोबनाय क्वालिफिकेशना जुदि गोरोबदोंब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' लोगोफोर बे नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोननि क्वालिफिकेशनखौ गोरोबनाय मोनोब्ला एप्लाइ खालामदो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो। स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।